दा गासैबो सानैफ्रा पास जाबाय नों खोथा दा नोङो बे फिजिक्सखौ बिराद मोजाङै स्टाडि आरो कनिंना बोरै माबा दिखुना थमास आलभा फानग्रा माबा सोमोन बोरैबा पेपार फाननानै गारिजों थांनाय पेपार नाङा माबा मोनसे गोदान जिनिस माबा मोनसे बानायनो मोनसे बे क्रिएटिभ माबाखौ एकाडेमिनि गोलोम बोथोरनि बन्द'नि जिथु फोरोंथाइ मावबादा बेखौ फोजोबनायजों लोगोसे दिनै केरियार काउन्सिलिं मोनसे हाबाफारि लादों नोंथाङा बेयाव एसे रिसार्च पार्सन हिसाबै बाहागो लादों मा बुंगोन गिबियावनो नोंथांमोन चेनेलखौ आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होगोरो आङो आगोलनो खोन्थाखादों आंनो केरियार काउन्सिलिंनि सोमोन्दै एसे सारा फंसे फंनैसो बुंदो दा नंगौ दा केरियार काउन्सिलिंआ बिराद गोनांथार मोनसे आयदा जानानै फैदों मानो होनबा दानि एनि प्रफेसनेल डक्टर इन्जिनियारिं फरेस्ट्रि गासिबो खोब कम्पिटिटिभ जायो बेहाय केरियार काउन्सिलिं मोनैयाव फ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा राइट डाइरेक्सनजों फ्राय थांनाया एसे गोब्राब जायो मानो होनबा बे MBBS प्रफेसनेल बा इन्जिनियारिं प्रफेसनेल बिनि थाखाय मा खालामनांगौ मा फरायनांगौ मारै प्रिपारेसन खालामनांगौ बेफोरनि जेबो मिथिया दा दिनै बे केरियार काउन्सिलिंआव आङो बिसोरनो माखासे उपाय होदों जे केरियार काउन्सिलिंआव बिसोरो एसे सोलोंना लाबाय होननानै आं सानदों दा सासे प्रफेसनेल MBBS डक्टर जानोबा सासे इन्जिनियारिं जानोबा सासे IPS APS अफिसार जानोबा माबायदि प्रिपारेसन खालामनांगौ माबोरै गावनि जिउखौ दानानै लानांगौ बे मोनसे माखासे जिनिसखौ आङो बिसोरनो मोनसे टिप्स होदों जाय हक जोङो माने बे केरियार काउन्सिलिं जोङो होनो हायिनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दासिम नांगौ रोखोम प्रफेसनेल माखासे कर्सआव थांनो हायाखै माने गावखौ प्रिपारेसन खालामना लानो हायाखै बिनि थाखायनो बिसोरो माने गोबां माने प्रफेसनेल लाइनफ्राव मोननो हायाखै बबेखानि दा एफा एनै जाबाय दा माने गोबां प्रफेसनेलाव जोंनि दा फरायसा फरायसुलिफ्रा दंसै आरो बेखौ रासिनै आरो दा मोजां फरायसा फरायसुलिफोरखौ आरो माखासे प्रफेसनेल कर्सफ्राव जाहाथे थांनो हायो बा गावखौ प्रिपारेसन खालामनानै थाग थियारि खालामनो हायो बेनि थाखाय माखासे केरियार काउन्सिलिंनि माखासे मेन खोथाफोरखौ दिनै बाहाय जा हायो होदों आं आसा खालामो दिनै बे जाखिनि लाइमोन सोरां फरायसालिनि स्टुडेन्टफ्रा आंनि बे केरियार काउन्सिलिंआव आं फोरोंनायफोरखौ मिथिनानै एसे लाबोबानो जाबाय होननानै आं बिसास खालामो फरायसाफ्रा माबायदि बाहागो लादों नोंथांजों शेयार खालामलायनायाव नोंथाङा माबायदि कुइसन खालामदों फरायसाफोरनि बाहागो लानायाव माने लाइमोन सोरांनि बे स्टुडेन्टफ्रा क्लास 9 आरो क्लास 10 इभेन गार्जेनफ्रा बिराद माने इनकारेजिं माने बिराद इन्टारेस्टेड माने मारै गावखौ थियारि खालामोब्ला जोङो बे माखासे प्रफेसनेल कर्सआव थांनो हागोन बा गावनि लाइनाव थांनो हागोन प्रफेसारखौनो होन बा बिजनेस लाइनखौनो होन माखासे डिफेन्स लाइनखौनो होन बेफोरबायदि माखासे काउन्सिलिंआव आं खिन्थादों दा बेवहाय खोब माने गार्जेन आरो फरायसाफोरा खोब गोसो गुदुं आं मोनदों आरो निस्सय बिसोर बे हिसाबै प्रिपारेसन खालामगोन आरो फैगौ समफ्राव बिसोरो गावसोर गोसोजों लुबैनाय बेफोरबायदि केरियारखौ फरायनो हागोन होननानै आं बिसास खालामदों वेलकाम लाइमोन सोरां एकाडेमिनि जिथु थाखो 9 आरो फरायसा फरायसुलिफोरखौ सामार भेकेसन प्रि कचिं केम्पजों लोगोसे दिनै जे फोजोबनाय हाबाफारि मा आयदाखौ लानानै फोजोबखो आरो माबायदि जोबफैखो दिनैसिम दिनै जोङो लाइमोन सोरां एकाडेमि हिसाबै गोलोम बोथोरनि बन्द' समाव थाखो 9 आरो 10 स्पेसियेलि बे मोननै क्लासखौ सामार भेकेसन समाव बिसोरखौ आरो फोरोंथाइ होबाय थादों
दा बाहाय दिनै फैयै फैयै जोबथारनाय सान क्लजिं सेरेमनि हिसाबै जोङो खालामनाय जादों। दा बाहाय जोबनायाव जोङो केरियार काउन्सिलिं बे प्रग्राम खालायनायनि गेजेरजों जोङो फोजोबदों आरो थांखिया बेनो माने फरायसा सम बे क्लास 9-10आव फरायै फरायै इयुनाव जिउआव मा खालामहैगोन बिनि जुदि डाइरेक्सनखौ जोङो बानायना होनो हायोबा हयथ' मोजां मोनसे पजिसन लायनो हागोन जोंनि जेनेरेसना आरोबा जों जायफोरखौ दा केरियार काउन्सिलिं होदों बे फरायसालियाव क्लास 9-10आव जायफोर फरायबाय थादों दा बेबायदि मोनसे राइट डाइरेक्सन बोरैबा मोननो हायो नामा बेखौ साननानै जोङो रिसर्स पार्सन हिसाबै जोङो मोननो हादों क'क्राझार PWD बिल्डिं डिभिजननि एगजिकिउटिभ इन्जिनियार मानाव गिदिर अजित नार्जारि मानगोनां बिथांखौ लेंबोनानै जोङो इन्जिनियारिं बिथाङा सासे अफिसार दा इन्जिनियार जानायनि सोमोन्दै खोब मोजांथारै बिथाङा बिबुंथि लाखिलांदों आरो बिथांनि इनकारेजिबोल जाहाथे थुलुंगानाय बिबुंथि बेखौ लानानै आसा खालायदों जोंनि दा लाइमोनसाराङाव फरायबाय थानाय क्लास 9-10नि फरायसाफ्रा गोसो जागोन आरो खोब मटिभेट जादों जोंनि प्रग्रामा क्रिएटिभ मोनसे प्रग्राम होननानै आङो साननानै लादों आरो बेबायदियैनो गोबां बिदिनो हाबाफारि लानो सानो जोंनि बोथोरफोरजों माखासे परिबेसजों मिलायनानै जोङो लाइमोनसारां एकाडेमि हिसाबै फैबाय थानाय समावबो बिदिनो जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोर आरो लालांबाय थाबावगोन। माब्लानिफ्राय जागायामोन कचिं केम्प? जों कचिं केम्पखौ सानब्रै गोलोम बोथोरनि बन्द' हिसाबै रेस्ट हिसाबै दोननाय जादों उन्दैफोरखौ बेनि नेक्स्ट 5 थारिख बेहायनो जोङो स्टार्ट खालायदों आरो जोबनाय फारसेबो फरायसाफ्रा एसे बन्द'नि समखौ लुबैयो दा बेखायनो दिनै 26 थारिख हिसाबै जोङो बन्द' फिन आरो सानब्रैसो एसे रेस्ट हिसाबै जोङो होफिनबाय। लाइमोनसारां एकाडेमि फरायसालि हिसाबै आथिखालाव ओनसोलनि थाखाय माबायदि गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हागासिनो दं होननानै नोंथाङा सानो सामलायगिरि हिसाबै? जों लाइमोनसारां एकाडेमि हिसाबै बे बनरगाव ओनसोलाव बुंनांगोन जोङो स्पेसियेलि बाहाय जोंनि बे ओनसोला बेबायदिनो मोजांथार बेबायदि इक'नमिक थाखा फैसानि बेबायदिनो मोजां सोलिनो हानाय पाब्लिकफोर इसिबां मानि गैसोआ खम खरसा गारनायनि गेजेरजोंनो गावनि गथ' गथायफोरखौ नैबे लाइमोनसारां एकाडेमियाव फोरोंनायनि सुबिदा दं आरो गोबां बिदिनो खस्थ' खालायनानै सोलिग्रा गारजेनफोरा दा फोरोंथाइ होगासिनो दं आरो बोसोरफ्रोमबो जोङो मोजां रिजाल्ट मोनबाय थानो हादों थांनाय बोसोरावबो बिदिनो गासै 100% जोङो बाहाय पास बेखौ मोननो हादों गासै 4 फरायसाया सेकेन्ड डिभिजन जादों बाखि 35 फरायसायानो फार्स्ट डिभिजन जानो हादों आरो नेक्स्ट दानि गोदान जे मेट्रिक परिखा लिरबावगोन बाहाय 43सा परिखा लिरगोन आसा खालायदों बिथांमोनहाबो मोजां रिजाल्टखौनो खालामगोन आरो मोजाङैनो दा फोरोंथाइ होगासिनो दं।